खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ आसामनि श्रीभूमियाव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 हमजादों। आसाम पुलिसआ पाथरखान्दी पुलिस थानानि सिङाव थानाय मुन्डामालायाव ड्राग्सनि बेरेखा मोनसे गेदेर अपारेशननि समाव 2 कौटि रांनि 324 ग्राम हेर'इन जब्द खालामदोंमोन। बे अपारेशनखौ श्रीभूमि पुलिसआ दैदेनदोंमोन, जायनि फिथाय महरै फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ खानाय जादों। जब्द खालामजानाय हेर'इनखौ अनजिमा गोनां पार्सेलफोराव पेक खालामनाय मोननाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे गिदिर लांखारग्रा नेटवर्कनि बाहागो होनना सन्देह खालामनाय जादों। सीएमआ पुलिसखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ प्लेटफर्म एक्सआव आरोबाव मोनसे क्लीन स्वीप बुंदोंमोन। बे अपारेशना फेग्रा मुवानि सायाव आसामनि सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो, जाय फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै सोरखारनि गोख्रों गसंथानायखौ दिन्थियो। बेरेखा बेसादनि गुदि आरो सोमोन्दोखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ बिनीता छेत्रीआ ब्रिटेननि गट टेलेन्ट 2025 आव जारिमिन सोरजिदों। कार्बि आंलंनि 9 बोसोर बैसोनि आसामनि बिनीता छेत्रीआ सा-सानजा भारतनि ब्रिटेननि गट टेलेन्ट (BGT) 2025 नि फाइनालाव सौहैनो हानाय गिबिसिन बादायारि जानो हादों। आइ अफ दि टाइगारआव सेट खालामजानाय मोसानाय आरो मार्शल आर्टखौ ज' खालामनानै बिथांनि रुजुजायै दिन्थिफुंनाया गोसोखौ जै खालामदोंमोन आरो सेमि-फाइनालाव बयनिख्रुइ बांसिन रायजोआरि भट मोननो हादोंमोन। जुदियावबो बिथांजोआ गल्डेन बजार मोनाखैमोन, नाथाय बिथांजोनि फाव खालामनाया गोबां अनलाइन मदद मोननो हादोंमोन। सीएम शर्माया ससियेल मिडियायाव बिथांखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ क्लीन स्वीप बुंदोंमोन। बिनीताया 31 मेआव फाइनालाव जादुगर हेरी मल्डिं आरो ग्रुभियार अफ भइसजों लोगोसे 9 गुबुनफोरनि हेंथायै बादायलायगोन। देरहागिरिया गोबां रां आर्जिगोन आरो ब्रिटिश राजफोलेरनि सिगाङाव रयेल भेराइटि पारफर्मेन्सआव दिन्थिफुंनो खाबु मोनगोन। थामथि खौराङाव दङ आसामाव 2 बोसोरारि रायजो सभानि बिसायख'थिनि फोसावनाय जाबाय। भारतनि बिसायख'थि आय'गआ दानि सोद्रोमा मिशन रन्जन दास आरो बिरेन्द्र प्रसाद बैश्यनि आजिरा लानायनि उनाव आसामनिफ्राय रायजो सभानि मोननै मासिनि थाखाय 2 बोसोरारि बिसायख'थि फोसावदों, जायनि समगान्थिया 14 जुनआव जोबगोन। 2 जुनआव मोनसे नेमखान्थियारि फोसावथाय फोसावनाय जागोन। मुं थिसननाया 9 जुनसिमाव दाखिल जागोन। 10 जुनआव नायबिजिरनाय आरो 12 जुनआव बोखारनायनि जोबथा सम थागोन। 19 जुनआव आसाम आयेन आफादाव फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम भट होनाय जागोन, जेराव बै सानखालिनो बेलासिनि 5 रिंगायाव साननाय जागोन। गासै बिसायख'थिनि बिखान्थिया 23 जुनसिम जोबगोन। आसाम आयेन आफादनि सोद्रोमाफोरा गेवलां बेलटनि गेजेरजों गोदान थान्दैफोरखौ सायख'गोन। बे बिखान्थिनि थिसनजानाय नोजोर होगिरिफोरजों नायदिंनाय जागोन। बेखौ रोखा खालामनाय जागोन दि सावस्रिजों सोमोन्दो गोनां बिथोनफोरखौ लाफानानै गासैबो गोबां सांग्रांथिफोरखौ फालिनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि खृष्टान बस्तियाव सासे सुबुङा एक्स-गार्लफ्रेन्डखौ सुथारनो नाजादों। 26 मे समबारनि सानजौफुआव सासे 29 बोसोर बैसोनि सुबुङा गुवाहाटीनि ख्रिस्टियान बस्ति ओनसोलाव गावनि सिगांनि अनजालिखौ सुथारनो नाजानायनि दायाव खाजादोंमोन। दिसपुर पुलिसनि बायदिब्ला जाथाया बेलासिनि 3:45 रिंगासोआव जादोंमोन आरो 112 इमारजेन्सि एलार्टनि उनाव ERSS 4 निफ्राय गोख्रै फिननाय जागायदोंमोन। दरं जिल्लानि हिरापारा गामिनि दायनिगिरि डिम्बेश्वर शर्माखौ जाथाय जायगायाव हमनाय जायो। पुलिसनि रिपर्टआव बुंनाय जादों दि डिम्बेश्वर शर्माया गावनि बारग' अनजालि बिसि दुलियाजाननि रिंकुमनि सइकियाखौ मोगा-मोगि जानायनि उनाव गाग्लोबनो नाजादोंमोन। पुलिसनि रिपर्टआव बुंनाय जादों दि डिम्बेश्वर शर्माया गावनि बारग' अनजालि दुलियाजाननि रिंकुमनि सइकियाखौ मोगा-मोगि जानायनि उनाव गाग्लोबनो नाजादोंमोन। रिंकुमनि सइकियाजों लोगोसे बिथांजोनि आथिखालनि लोगोरि 29 बोसोर बैसोनि दिगन्त देखाबो दंमोन, जाय आखाइ होदोंमोन आरो दावराव-दावसियाव जोखोम जादोंमोन। बिथांनि आगसि आखाइयाव जखम जादोंमोन, फारसेथिं सइकियाया जेबो खहा जायाजासे खारखोमादोंमोन।
दिसपुर पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुङो, दायनिगिरिया गावसोरनि गावस्रालायनाय आरो हिन्जावसाया गोदान सोमोन्दोआव थानायनि थाखाय दुखु मोनदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गौतम गम्भीरआ टेस्ट सिरिजनि सिगां मा कामाख्या थानसालियाव दावबायहैदों। भारतारि हौवाफोरनि क्रिकेट टीमनि गाहाय कच गौतम गम्भीरआ 26 मे समबारनि फुंबिलियाव गुवाहाटीनि गोथार मा कामाख्या थानसालियाव थांदोंमोन। बिथांनि दावबायनाया इंलेन्डनि हेंथायै मोनबा मेचनि गोनांथार टेस्ट सिरिजनि सिगां फैदों, जाय 2025 निफ्राय 2027 मायथाइनि आईसीसी बुहुमनां टेस्ट चेम्पियनशिपनि बाहागो। गम्भीरआ थानसालियाव आरज गाबदोंमोन आरो दोरोङारि फुजा आरो दर्शन फालिथायफोर खालामदोंमोन। दावबायनायनि समाव बिथांखौ अनसायगिरिफोरजों रायज्लायनाय आरो सावगारिफोरनि थाखाय पज होनाय नुनो मोन्दोंमोन। बारग' क्रिकेटारनि धोरोमारि थाथ'नाया गोजौ स्टेक गेजेर हायुंआरि दावबायनायनि सिगां इसोरनि बोर लानो हान्जानि नाजानायखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव रां दाबिनायनि दायाव साथाम पुलिस जवानखौ सासपेन्ड खालामदों। आसाम सोरखारा रां दाबिनायनि गोब्राब अजदनि उनाव जालुकबारि चेक पस्टआव थिसनजानाय साथाम पुलिस मावथिफोरखौ सासपेन्ड खालामदों। ओनसोलाव गारिफोरखौ नोजोर होनानै आयेन बेरेखा हाबाफोरनि खौरां ओंखारनायनि उनाव बे खामानिखौ जागायजेननाय जादोंमोन। डीसीपी सोनाब मावख'नि सासे मावख'गिरिनि बायदिब्ला एरख'नाया रौनियाफोरनि गेजेराव रिजार्भ क्लास कनस्टेबल शशि सिन्हा, हमगार्ड जवान धर्मेश्वर राजबंशी आरो रिजार्भ क्लास भेहिकल ड्राइभार दुलाल दास दं। जायगायारि बाहायग्रा इउनिटफोरनि सिङाव गाज्रि आखु आरो अनागारिनि सायाव बांलांनाय जिंगानि गेजेराव बे आगानखौ लानाय जादों। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि मोनसे बिफानारि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो खोथा होदोंमोन दि मोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों राहा लानाय जागोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आगरतला आरो गुवाहाटीनि गेजेराव गोदान रेल लिंकखौ गनायथि होदों। सा-सानजायाव फोनांजाबनायनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगानायाव आगरतला आरो गुवाहाटी नारंगीखौ फोनांजाबग्रा मोनसे गोदान रेल सिबिथाया रेल बिफाननिफ्राय मावख'आरि गनायथि मोनबाय। बे गनायथिखौ सोनाब त्रिपुरानि लक सभानि एमपि आरो बारग' गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ रोखा खालामदोंमोन। 23 मेनि मिरुआरि रेल मन्थ्रि अश्विनी बैष्णबनो लिरनाय गांसे लाइजामाव देबआ गोदान रेल लामाखौ गनायथि होनाय 19 मेनि मन्थ्रि बिफाननि फोरमायथिखौ गनायदोंमोन। गोदान रेल लिंकआ ओनसोलारि फोनांजाबनायखौ बांहोगोन, फालांगिखौ बांहोगोन आरो त्रिपुरा आरो आसामनि गेजेराव बांसिन दावबायनायनि सुबिदा आरो सौहैनो हानाय खाबु होगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।